हाय लोगोफोर गासिखौबो आं दिनै बर' मिक्सर इउटुब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय थ' दिनै रबिबार बेनिखायनो नोंथांमोन लानानै फैलायबाय दिनै नोंथांमोन सोंथिनि फिननायखौ थ' नोंथांमोना दाखालिनि जा भिडिअ जा सोंथि सोंदोंमोन बे सोंथिनि फिननायखौ आं नोंथांमोननो दिनै होगोन बेनिखायनो नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ जोबजासिम नायगोनखौ आं मिजिंथिबाय नोंथांमोननो दिनै सोंथिनि फिनखौ होनायनि सिगांनो खायसे खोथाखौ बुंना लाखानि सोंथिया गोबां दंमोन आरो बेफोर गासै सोंथिनि फिनखौ आं नोंथांमोननो होजोबनो हाया मानोना बेफोर गासै सोंथिनि फिनखौ होनाय लोगो लोगो आंनि भिडिअआ जोबोद गोलाव जागोन आरो खायसे सोंथिनि फिनखौ आं आगोलनि Q&A भिडिअ नोंथांमोननो खिन्थाखाबाय ओंखायनो बेफोर सोंथिनि फिनखौ आं नोंथांमोननो दिनै होनाय जानाय नङा जेनो जाथों मानो दानि फैदो कुइसनाव आवगायदोनि स' लोगोफोर आङो दिनै भिडिअखौ बाहेरायावसो शुट खालामदोंमोन खिन्थु अखानि थाखाय रुमाव फैफिननांगौ जाबाय स' मा बुंबावनो अखायाबो बे साननैसो गोबां हाथारबाय मानसि दुमसि थांलाय फैलाय जोबोद खस्थ' होथारबाय आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि दाउ अमा थानाय जानाय न' बां आबाद फोथार गासिबो नस्थ' खालामजोबथारबाय स' जोबोद दुखुनांथाव भिडिअफोरखौ नायोब्ला जोबोद दुखु मोनो मा बुंबावनो आरो मिथिंगानि गेलेनाय इसोरनि गेलेनाय जोबोद दुखु मोनो जेनो जाथों मानो दानिया फैदो कुइसनाव आवगायदोनि दा गिबि सोंथिखौ सोंदों आं बर' बिथाङा सोंदों आदा आंनावबो मोनसे इउटुब चेनेल दङ नाथाय आं भिडिअखौनो आपल'ड खालामा आरो साबस्क्राइबाराबो 200 दङ चेनेलखौ दावगाहोनो हागोन ना हाया दा थ' चेनेलखौ निस्सय दावगाहोनो हागोन नोङो चेनेलखौ दावगाहोनो थाखाय नों भिडिअ आपल'ड खालामनांगोन नों जेसेबां एसेबां भिडिअ आपल'ड खालाम मोजां कन्टेन्टनि भिडिअ बानाय अब्ला नोंनि चेनेला अट'मेटिकेलि गोजौ दावखोगोन आरो साबस्क्राइबारा बारायगोन थ' साबायखर थाबाय आं बर' नोंथांनिसिम दा नेक्स्टआव सोंदों मनिरा दैमारि बिथाङा सोंदों आदा साइन्स स्ट्रिमाव लाब्ला मा साबजेक्टआ मोजांसिन थ' साबजेक्टआथ' मोजां गाज्रि ओरै गैया बे साबजेक्टआ नोंनि सायावसो नों मा साबजेक्टखौ मोजां मोनो आरो जिहेतु हाई सेकेन्डारि जुदि फरायब्ला नों गासै साबजेक्टखौबो मोजाङै फरायनांगोन आरो बेनि उनाव नों हाई सेकेन्डारि लेभेलाव मा साबजेक्टखौ नों बांसिन मोजां मोनो बेनि सायाव नों डिग्रियाव मेजर लानानै फरायनो हायो स' बेनो आरो थ' साबायखर थाबाय मनिरा दैमारि नोंनिसिम नेक्स्टआव सोंदों खाब्रां दैमारि बिथाङा सोंदों आदा नोंनि इउटुब चेनेल बानायनायनि गुबै थांखिया मा दा गुबै थांखि बुङोब्ला आङो स्पेसियेलि जोंनि बर' समाजनि खायसे गोरोन्थिफोरखौ आङो भिडिअनि गेजेरजों सुद्रायनो नाजायो बा भिडिअनि गेजेरजों खायसे खोथाफोरखौ बुंनानै मटिभेट खालामनो नाजायो खायसे गोरोन्थिफोरखौ सिदा बुङो बिदिनो गोबां सुबुंफोरानो गाज्रिबो मोनो आंखौ निस्सय नोंथांमोनानो मिथिखागौ दा आंनियावनो बांसिन डिसलाइकबो फैयो बांसिन लाइक्सबो फैयो दा मोजां मोनग्राबो दङ गाज्रि मोनग्राबो दङ बुंनो थाङोब्ला जोंनि गोबां बर' सुबुंफोरानो हामा मोनजानो गियो बा बेखौ बुंब्ला हामा मोनगोन खोमा बेखौ बुंब्ला हामा मोनगोन खोमा बेयावनो थायो मोजां मावब्लाबो सिरि गाज्रि मावब्लाबो सिरि बिदिनो थायो स' बेनिखायनो जोंनि खायसे सुबुंफोरा गंग्रा गोसोनि जालाङो खायसे खोथा बुजि मोना जालाङो बेबायदिनो गावनि गोसो बायदि सोलिलाङो बेफोरनि थाखायनो खायसे थोंजों खोथाफोरखौ आं भिडिअनि गेजेरजों बुङो आरो गोबां थांखिफोर दंबावो थांखिफोरखौ उनाव नोंथांमोना लासै खिन्थालांगोन स' साबायखर थाबाय खाब्रां दैमारि नोंथांनिसिम दा नेक्स्टआव सोंबावदों नितिश रामचारि बिथाङा सोंदों आदा सिख्लाफोरा माथो दानिया बाइक गोनांफोरजोंल'सो स' बे खोथाया गासै सिख्लाफोरनि थाखाय नङा खायफा सिख्लाफोरनि थाखायल'सो स' साबायखर थाबाय नितिश रामचारि नोंथां नेक्स्टआव सोंदों DSRT फिल्म प्रडाक्सन बिथाङा सोंदों हेल' नोंथां आंनि चेनेलाव मोनसे गाज्रि सोलिथाय जागासिनो बेनोदि आंनि डलारफ्रा खमायलांगासिनो बेनि माबाफोर गुबै जाहोन दं नामा नोंथां बे फिननायखौ मोनगोन होनना आं नेना थाबाय स' बे डलार खमायनायनि बेलायाव नायोब्ला बेफोरो नोंथांनाल' जायाखै जों गासै इउटुबारफोरनियानो बेबायदि जागासिनो जे आंनियाबो दिनै गासै $60 दानजाबाय स्टार्टिंनिफ्राय $60 दानजाबाय स' नोंथाङा साननानै बेसेबां डलार दानजाखो अथ'स' दिनैसिम थाइसे फैसा मोनफेराखै अब्लाबो बेखिनि दानजाबाय स' जोबोद दुखु नाङो बे नोंथांनिल' जायाखै गोबां जोंनि इउटुबारफोरनि गेजेरावनो बेबायदि सोलिथाया जागासिनो स' साबायखर थाबाय DSRT फिल्म प्रडाक्सन नोंथांनिसिम नेक्स्टआव सोंदों अनसु बसुमतारी बिथाङा सोंदों आदा बे नों इउज खालामग्रा बे भइस रेकर्ड खालामग्राखौ जों मबाइलाव ट्रेक जों मेथाइ रोजाबनो बाहायजायो नामा ज' बाहायजागोन खिन्थु बांद्राय मोजां जानाय नङा होननानै आं सानो आरो बेनो सोंबावदों आरो बेयो बेसे लायो आरो मा नेम बेनि नेमा जाबाय बया कम्पानिनि बया कम्पानि फ्लिपकार्टआव नागिरबानो मोनगोन बेखौ बे आंनिया 900 लादोंमोन बेबायदिनो अफार लायै अफार दामा एसे आप डाउन जाबाय थायो ओरैनो गुबैयै 1500 लायोमोन आगोलो दा एसे खमायलांबाय बे फ्लिपकार्टआव नागिरबामोन बेखौ स' साबायखर थाबाय दा नेक्स्टआव सोंदों इन्देर ब्रह्म बिथाङा सोंदों नोंथां इउटुबाव मालानिफ्राय आगान होजेननाय नोंथां सानदे कमेन्ट बक्सआव मिथिनो होननानै नाथाय इउटुबखौ 2018 सेप्तेम्बर मार्चनिफ्राय आं स्टार्ट खालामदोंमोन स' साबायखर थाबाय इन्देर ब्रह्म नोंथांनिसिम आरो नेक्स्टआव सोंदों दिपज्योति ब्रह्म बियो सोंदों आदा नोंनि DSLR बेसेबां रांनि आंनि DSLR जाबाय 43,000 Canon 200D फ्लिपकार्टआव नायबानो बेखौ मोनगोन बेबायदिनो दामाबो आप डाउन जाबाय थायो खिन्थु आं अनलाइनाव बेखौ बायाखैमोन आं बेखौ गुवाहाटीयाव बायदोंमोन स' साबायखर थाबाय दिपज्योति ब्रह्म
आरो नेक्स्टआव सोंदों सिडि प्रडाक्सन बिथाङा सोंदों आदा आंहाबो इउटुब चेनेल दं नाथाय 1K साबस्क्राइबार गैया 1K मोननो थाखाय आं मा खालामनांगोन आदा स' 1K मोननो थाखाय नों मोजां भिडिअ बानायनांगोन मोजां कन्टेन्टनि भिडिअ बानायबाय था आरो मोनसे समाव नोंनि भिडिअआ भाइरेल जालांगोन आरो भाइरेल जानाय लोगो लोगो नोंनि चेनेलनि जे साबस्क्राइबार बारायलांगोन स' साबायखर थाबाय सिडि प्रडाक्सन नोंथांनिसिम नेक्स्टआव सोंदों धनन्जय ब्रह्म बिथाङा सोंदों आदा भिडिअ मिउजिकखौ मा एपनिफ्राय मोननो हायो आदा खिन्थाहरदो जानांगौ बिथाङा भिडिअ मिउजिक होफानायखौ सोंदों जानांगौ दा बेफोरबायदि मिउजिकखौ आं इउटुबनिफ्राय सार्च खालामो नोंथाङाबो जुदि नांगौब्ला इउटुबाव नन कपिराइट मिउजिक होननानै सार्च खालामब्लानो बेफोर मिउजिकखौ मोननो हागोन स' साबायखर थाबाय धनन्जय ब्रह्म दा नेक्स्टआव सोंदों अनजालु सरगारि बिथाङा सोंदों काइन मास्टाराव इडिट खालामब्ला काइन मास्टार सिम्बलखौ बोरै खोमोरगोन आदा स' बे सिम्बलखौ वाटार मार्क होनना बुंनाय जायो बेनि थाखाय नों गिबियावनो गुगोलाव थांनांगोन गुगोलाव एसि मार्केट होननाय मोनसे एप्स दङ बे एप्सखौ नों डाउनलड खालामनांगोन बेनि उनाव बे एप्सखौ नों इनस्टल खालामनांगोन बा एप्सआ मोनसे प्ले स्ट'र बादि बे एप्सआ बे एसि मार्केट होननाय मोनसे एप्सआ प्ले स्ट'र बादि खामानि मावो बेनिखायनो बे एप्सआव गोबां गुबुन एप्सफोरखौ नों मोननो हायो दा एसि मार्केटआव नों थांनानै काइन मास्टारखौ सार्च खालामनांगोन आरो सार्च खालामनानै डाउनलड खालामनानै इनस्टल खालामबानो नोंनियाव बे काइन मास्टाराव अट'मेटिकलि बे वाटार मार्कआ गोमोरलांगोन स' साबायखर थाबाय अनजालु सरगारि नोंनिसिम दा नेक्स्टआव फैबाय राजा दैमारि बिथाङा सोंदों आंबो नोंनि भिडिअफोरखौ नायबाय थायो आदा आरो गोसोखौबो गोजोननाय मोनो स' साबायखर थाबाय नोंथां आरो बिथाङा सोंदों जौ जुवाखौ माबोरै बन्द खालामनो हागोन जों बा जौ जुवाखौ आंबा नोंथाङा बेखौ बन्द खालामनो हाया जों जौ जुवाखौ बन्द खालामनो थाखाय जों गिबियावनो गावबागाव मोजां जाग्रोनांगोन जों गिबियावनो गावबागाव जोङो जौ जुवानिफ्राय गोजानाव थाग्रोनांगोन आरो बेनि अनगायैबो जोंनि गासैबो बिमा बिफाया न'खरनि गार्जेनफोरा गासैबो मोजां जानांगोन न'खरनि बिमा बिफाफोरा जौ जुवानिफ्राय गोजानाव थाब्लासो गावनि फिसाफोरखौ मोजाङै बोसोन होनो हागोन जुदि बिमा बिफायानो जुदि जौ जुवानि फारसे गफबनायब्ला फिसा फिसौखौ मा होनना बोसोन होनो नङा आरो फिसा फिसौआबो मा होननानै मानिनो बिथांमोननि बोसोनफोरखौ नङा होमब्ला स' बेनिखायनो बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानोब्ला जों गिबियावनो गिदिर गोलावफोरा मोजां जाग्रोनांगोन गिदिर गोलावफोरा जौ जुवानिफ्राय गोजानाव थानांगोन अब्लासो जोंनि जि जौ जुवा संनाय जौ जुवा लोंनाय गासिबो अट'मेटिकलि बन्द जालांगोन होननानै आं सानो स' साबायखर थाबाय राजा दैमारि नोंथांनिसिम नेक्स्टआव सोंदों चन्दन मसाहारि बिथाङा सोंदों बर'नि गेजेराव सोरखौ साबसिन मोनो एक्टरनि मादाव दा एक्टरनि मादाव साबसिन मोनो बुंब्ला आदा रायजो बिथांखौ मोजां मोनो मानोना बेखौ उन्दै समनिफ्रायनो जोङो बिथांनि फिल्मफोरखौ नुबोगासिनो दङ बिथांनि फाव खालामनाय बिथांनि एक्टिं बा गासैखौबो जोबोद मोजां मोनो आरो दिनैसिमबो बिथाङा फाव खालामबाय दङ बेनिखायनो बिथांखौ जोबोद मोजां मोनो स' साबायखर थाबाय चन्दन मसाहारि नोंथांनिसिम दा नेक्स्टआव सोंदों अर्गें बसुमतारि बिथाङा सोंदों आदा ना गार्लफ्रेन्डआ बबेनि नेक्स्ट भिडिअ अननानै नोंथांनि जेबनि फट'खौ एड खालामफा आदा अननानै नायनो लुबैदों स' नोंथां बेयो एसे सिक्रेट खोथा बेखौ डाइरेक्टलि पाब्लिकनि सिगाङाव बुंनो हाया देनां जेब्ला सम जागोन हाबा जानो सम जागोन बा मोनसे समाव बैसो जागोन अब्ला बे समाव नोंथांमोना दिन्थिगोन स' बेनो साबायखर थाबाय अर्गें बसुमतारि थ' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय गोबां कुइसन दंबावोमोन कुइसनखौ पिकआप खालामनो हाजोबा बेनि थाखाय नोंथांमोननियाव निमाहा बिनाय थाखाबाय स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै थ' दिनैनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे नोंथांनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो थेंक इउ